टट'आव पारमिट होननाय बेबादि गैया। दस्रा गारिया जेरै पारमिट थायो जे मेला मेला सालायनो मोनो, बैहाय मोनो, नैबे डिस्ट्रिक्टआव मोनो, बै डिस्ट्रिक्टआव मोना, बेबादि मोनसे नियम थाया होमबा? टट'आव बे नियमा गैया। सोरबा बे मिटिं खालामनायजोंथ' मानसि थैनाया लोब्बा गैया। बिथांमोना मिटिं खालामदोंब्ला एक्सिडेन्ट जानायखौ बन्द' खालामनाया मारै खालामनांगौ बेखौ रायज्लायग्रोथों। माने क'क्राझार जिल्लायाव रेजिस्ट्रेसन खालामि जिखुनु इ रिक्सायाबो हमनानै ला सोरबा जुदि गुवाहाटियाव खालामदोंबा बे गारियाबो बेवहाय सोलिफैनो हायो। आच्चा, बे नोंथांमोना निस्सय नुगासिनो दङ बे क'क्राझार जुरिसडिक्सनाव थानाय बे NH कारिगावनिफ्राय आप टु श्रीरामपुरसिम बेखिनि स्ट्रेचआव बिराद बुरजा एक्सिडेन्ट जानाय रेकर्ड दङ। थांनाय बोसोरथाम 2024निफ्राय दा 26सिम जितु अफिसियेल रेकर्ड, बे रेकर्ड मथे बे एरियायाव more than 50 माने मानसि थैनाय माने जाब्रबथाय जानाय रेकर्ड दं। दा बबे जायगायाव बेबादि जाब्रबथाय जागासिनो दं बेखौ नायनानै बहा बांसिन जादों, जाय जायगायाव सानै बा बेनिख्रुइ बांसिन थैदों मोनसे जायगायावनो, मोनसे लकेसनावनो, बेफोरबादि पइन्टआव दिनै जिल्लानि बेंगिरि बिथां, पुलिस बिफाननि बेंगिरि बिथां आरो डिस्ट्रिक्ट सेफ्टि कमिटिनि गासैबो मेम्बारफोर जयै मानो एक्सिडेन्ट जादों आरो बे एक्सिडेन्टखौ मारै होबथानो बेखौ लानानै दिनै मोनसे हाबाफारि लादों। आरो बेहाय गासिबो लामानि बिगोमाफोर जेरै NH नेशनेल हाइवेनि अथ'रिटि, ओजों PWD, बेफोरबायदि गासिबो स्टेक हल्डारफ्रा दिनै दंफाजोबो। दा बिथांमोनखौ मा खालामबा बे एक्सिडेन्टनिफ्राय गनो हागोन बेनि रिमिडियेल मेजार्सफोरखौ बिथांमोनखौ बुंनानै होनाय जाबाय आरो खुब खम समनि गेजेरावनो बेखौ माने बिथांमोना मावनानै होनो होननानै माने दिनै रादाय होनाय जाहैबाय। नुनो मोननाय जादों जे गोबां ओनसोलफोराव टट'फ्रा माने बिराद उसुबिदा खालामबाय गारि सालायनाय माबाफ्रावहाय। आच्चा, टट'नि खोथाया ओरैबायदि, माने टट'आव पारमिट होननाय बेबादि गैया। दस्रा गारिया जेरै पारमिट थायो जे मेला मेला सालायनो मोनो, बैहाय मोनो, नैबे डिस्ट्रिक्टआव मोनो, बै डिस्ट्रिक्टआव मोना, बेबादि मोनसे नियम थाया होमबा? टट'आव बे नियमा गैया। दा बेनि जाउनाव मा जादों, बे माने क'क्राझार जिल्लायाव रेजिस्ट्रेसन खालामि जिखुनु इ रिक्सायाबो हमनानै ला सोरबा जुदि गुवाहाटियाव खालामदोंबा बे गारियाबो बेवहाय सोलिफैनो हायो, बेबादि नियम दं। खिन्थु मोनसे मा, जोंनि इ रिक्सा जितु नटिफिकेसन 2016 सनाव जितु जुन मासाव नटिफिकेसन जादोंमोन, बे हिसाबै नेशनेल हाइवेआव जिखि जायगायावनो रेजिस्ट्रेसन जाया मानो नेशनेल हाइवे सालायनो मोना। दा बे हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्लानि हान्थामेला बिफान, बेजों लोगोसे जिल्ला बेंगिरि आरो पुलिस जथायै जों बेफोर अपारेशनखौ खालामगासिनो दं। निश्चय नोंथांमोना नुदों, नैबे थांनाय मासावनो जोङो 350निख्रुइबो बांसिन इ रिक्साखौ केस खालामनानै होबाय। आरो खालि केस खालामनायल' नङा, जों बिसोरखौ केस खालामनाय समाव केस खालामनायजों लोगोसे बुजायनोबो नाजादों जे नोंथांमोना बेवहाय नैबे नेशनेल हाइवे जिहेतु बिराद गिदिर गारि सोलियो, गतिके बेवहाय एथ' फिसा गारिया माबायदि कन्ट्रल जागोन बेखौ लानानै जों बिथांमोनखौ आरो नियमनि खोथाखौ बिथांमोननि खोमायाव जोङो सोनो नाजाबाय थादों आरो बे दाबो सोलिगासिनो दङ। आसा खालामदों जोङो जेब्ला पाब्लिकफ्रा मिथिजोबगोन आरो बे बेलायाव जोंनि जेनेरेल जितु पाब्लिक जायफोर बाहायगिरि बिथांमोनाबो कनसियास जानायखौ जों लुबैदों। मानो होनबा बयनिबो हेफाजाबजोंसो बे खामानियाव जाफुंसारनाया सौफैगोन। ओंखायनो आङो पाब्लिक मानिजाथाव पाब्लिकफोरखौबो आङो खावलायनो नागिरदों, बिथांमोनहाबो नैबे हाइवेआव टट' सालायनायाव जेन' बादा होयो। सारमैया फिसायाव मोनसे टट' एस'सियेसना पार्कआव मिटिं लादों। बे सोरबा बे मिटिं खालामनायजोंथ' मानसि थैनाया लोब्बा गैया। बिथांमोना मिटिं खालामदोंब्ला एक्सिडेन्ट जानायखौ बन्द' खालामनाया मारै खालामनांगौ बेखौ रायज्लायग्रोथों। जों बिथांमोननि मिटिं जानायखौ मोजां मोनदों, खिन्थु बे मिटिं जानायाव
इसुआ नैबे थाग्रोनांगोन जे बिथांमोननि गोरोन्थि मावनायनि थाखाय सोरबा निर्दोषि सुबुङा माने जिउ गोमानांदों नामा जाब्रबथाय जानायाव बे खोथाखौ बिथांमोना सिगां गोसोआव लाबोग्रोनांगोन मेन खोथाया बे बिराद मोजां खोथा बे एसोसिएसनखौ जोङो ज' लानानै मोजां लामायाव बोरै लांनो जों बेखौसो सिन्था खालामनांगौ दा आं मिथियाखै बेबायदि एसोसिएसन दादों होननानै दादोंबा मोजां आरो जुदि दादोंबा आंनो नागिरगोन बिथांमोनखौ माने बयनिबो हेफाजाब नांगौथ' बिथांमोना हयथ' मिथियाखै जानो हागौ दा मिथिहोनाया जोंनि दायथ' दा मिथिखांनायनि उनाव जुदि गोरोन्थि खालामबावनो नागिरोब्ला बेबादि इउनियनखौलाय जों मानो नांगौ गतिके जों बिथांमोनखौबो खावलायहरदों बिथांमोना जेन' नैबे जाब्रबथायनि खोथाखौ गोसोआव लाखिग्रोनानैसो जिखुनु डिसिसन लायो